सिमेन्ट सापरि जामखिङाव अर खामनायजों गंसे नखरनि धोन सम्पति खामनानै सेवहांगार जाजोबो। जनाय महकुमा सिमेन्ट सापरि जामखिङाव गिख्रंथाव अर खामनाय थासारि सोमजियो। थांनाय मोनाबिलि 6 रिंगासो समाव जामखिं गामिनि थागिबि लाला मिलिनि फिसाज्ला चन्द्रकान्त मिलिनि नखराव बे अर खामनाय जाथाया सोमजिदों। गेस सिलिन्डारनिफ्राय जोंनाय अराव चन्द्रकान्त मिलिनि धोन सम्पति गोनां लेखा बिलाइ खामनानै सेवहांगार जाजोबो। गिबिजों जोंनाय अरखौ नुनाय लोगो लोगो ओनसोलनि सुबुंफोरा नुजाथिनानै खाथि खालानि न' गलि बायदिखौ रैखाथि खालामनो हायो। जनायनिफ्राय अर खोमोरग्रा बिफान सफैनानै राइजोफोरनि हेफाजाबजों अरखौ खोमोरनो हायो। सिमेन्ट सापरि टेलेमाव अर खोमोरग्रा बिफान गैयिनि थाखाय बेबायदि जाथाया जाब्लाबो हरखाबै धोन सम्पति रैखाथि खालामनो हाया होननानै ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायो। চন্দ্ৰকান্ত মিলি তাৰ ঘৰখন এই জুইৰ পৰা যদি শেষ হৈ গ'ল কেনেকৈ যদি আমিও নাজানো আৰু প্ৰায় সম্পত্তি গোটেইখিনি জ্বলি শেষেই হৈ গ'ল। 10-15 লাখমান আছিলে আৰু কাঁহ এনেকৈ একোৱেই নাইকিয়া হৈ গ'ল। তেনেকৈ গোটেই ঘৰখনে শেষ হ'ল। নথি পত্ৰসমূহ কিছুমান অকণমান বাছিলে ৰেচন কাৰ্ডকেইটা বাচি গ'ল। ঠিক আছে।